नंगौ एशियानि गोजामसिन जे गेलेनाय जे डुरान्ड काप बे डुरान्ड कापआ क'क्राझार बे क'क्राझाराव फैगौ 5 आगस्तनिफ्राय बे समाव जानो थांगासिनो आरो बे गेलेनाया फैगौ 5 आगस्टआव क'क्राझारनि चाइ स्टेडियाम बे स्टेडियामाव जानो थांगासिनो आरो बे समाव नैबे समाव जोङो फुंबिलि समाव सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि फिल्ड बे फिल्डआव बड'लेण्ड एफसि बे बड'लेण्ड एफसिनि जे प्रेक्टिस खालामनाय थामहिनबा देहायारि सरसा खालामनाय बे सरसा खालामनाया नैबे समाव जाबाय थादों आरो बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों बड'लेण्ड एफसि बे एफसिआ देहायारि सरसा खालामनाय बे सरसा खालामनाय हाबाफारिया नैबे समाव जाबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो जोबोदनो गोख्रोङै बिथांमोना फैबाय थानाय जे 5 आगस्टआव जानो गोनां गेलेनाय बे गेलेनायखौ बिथांमोना बाहागो लागोन आरो बेनि सिगांनो गाबोन जे अल इन्डियाजों मोनसे फ्रेन्डलि मेट्च बड'लेण्ड एफसि आरो वेल इन्डिया बेजों फ्रेन्डलि मेट्च गाबोननि समाव जागोन आरो बेखौ नोजोर होनानैनो बिथांमोना नैबे समाव देहायारि सरसा बे सरसा होनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय थादों क'क्राझारनिनो बेन्दोङाव थानाय नैबे सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि फिल्ड बे फिल्डनि साखाथियावनो बिथांमोना नैबे समाव देहायारि सरसा होनाय हाबाफारि बे हाबाफारिया बे समाव नुनो मोन्दों आरो बेहाय नैबे समाव जोबोदनो बे समाव बुंनांगोन जाबा बाख्नायनांगोन जे बेहाय एसियानि मादाव जि गोजामसिन गेलेनाय बे गेलेनायाव बड'लेण्ड एफसि बे एफसिआबो बाहागो लागोन बेयो जोबोदनो जोंनि थाखाय बा बर' माहारिनि थाखायनो बेयो जोबोदनो बाख्नायनांगोन आरो जोबोदनो गोजोनथाव बाथ्राखौ जों बे समाव बुंनांगोन आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों जे बड'लेण्ड एफसि बे एफसिआ नैबे समाव बिथांमोना जे प्रेक्टिस बे प्रेक्टिसखौ बिथांमोना नैबे समाव खालामबाय थानायखौ बे समाव नुनो मोन्दों आङो नैबे समाव बे बड'लेण्ड एफसिनिनो मेन कच बिथांनिफ्राय आङो मोनथिनो थाखाय नाजागोन आं बिथांजों सावरायनो थाखाय नैबे समाव नाजागोन माबायदि बे प्रेक्टिसखौ सोलिबाय थादों आरो बे समाव मा बुंगोन बे समाव नोंथांमोना जे बेहा प्रेक्टिस खालामबाय थादों बेसेबां प्रिपेयारा सोलिदों जों प्रिपेरेसनखौ जेसेबां नांगौ जों खालामगासिनो जेसेबां जों एभेलेबल जों टाइम मोनाखैबाबो जों जेसेबां नांगौ टाइमखौ जों साफिसियेन्ट टाइमखौ जों मोन्दों आरो जेलागै जोंनि प्लेयारफ्रा अलरेडि गावबागाव क्लाबाव गेलेखायोमोन अलरेडि फिट जों खालि माखासे बुस्थुखौल' जों खालामनांगौ दा बेखायनो जोङो जि साफिसियेन्ट टाइम मोन्दों जों बेयावनो जों खालामनो सेस्था खालामगासिनो खोनानो मोन्दों गाबोन मोनसे फ्रेन्डलि मेट्च दं वेल इन्डिया लिमिटेड बेजों फ्रेन्डलि मेट्च दं दा बे समाव बेसेबां प्रिपेयार बिथांमोनजों जोङो प्रिपेयार जाखाबाय जों सिगांनिफ्रायनो फ्रेन्डलि मेट्च जिहेथु मेट्चनि सिगां बा टुर्नामेन्टनि सिगां बिराद गोनांथि जों बेखौ मोननै मेट्च मोननो हादों मोनसेया जाहैबाय अल इन्डियाजों मोनसेया जाहैबाय नर्थ इस्ट इउनाइटेडजों गाबोनहाय जागोन 28 तारिखआव जाहैगोन अल इन्डियाजों 31 तारिखआव जागोन नर्थ इस्ट इउनाइटेडजों दा जोङो सिगांनिफ्रायनो जों प्लेनिं खालामखानाय हिसाबै जोङो प्रिपेयारखा आरो जोङो गोख्रों बे फ्रेन्डलि मेट्चआवनो जोंनि पारफरमेन्सखौ जोङो जाहाथे देखायनो हायो बे प्रिपेरेसनखौ जों खालामनानै दंखायो बिटिआर सरकारनि बानजायनायाव जे आइएसपिएल जे खुंफुंजादोंमोन बै आइएसपिएल खुंफुंजानायाव नोंथांमोनानो चेम्पियन जादोंमोन दा बे समाव गोबां जायगानिफ्राय जिहेतु काउन्सिलनिफ्राय बेवहाय बाहागो लानाय जादोंमोन आरो बे बाराव दुरान्ड काप बेवहाय खुंनो नागिरो बिराद मोनसे एसियानि मादावनो गोजामसिन मोनसे गेलेनाय आरो वर्ल्डनि जुदि नोजोराव जायोब्ला थामथि गिदिर गेलेनाय बे दा बेखौ नोंथांमोना गेलेनो बा थांगासिनो दा बे समाव माबायदि बे समाव नोंथांमोना रायजो राजाफोरनो फोरमायनाय बे बिराद गिदिर प्लेटफर्म जोंनि स्पेसियेलि जों दा बे प्लेटफर्मखौ लकेल प्लेयारा जाहाथे लकेल प्लेयारा बिराद गेलेनो हायो बा मोजां प्लेटफर्माव गेलेनो हायो दा बे प्लेटफर्मखौ बिटिआर सिएमनिफ्राय माने आं बिराद साबायखर हरो मानो होनबा बेबायदि प्लेटफर्मखौ जोङो मोननो थाङा बिराद रेयार बियो दा जों बे प्लेटफर्मखौ मोननो हादों आरो जोंनि लकेल टेलेन्ट जाहाथे बिसोरखौ जों श'केस खालामनो हायो जों बेखौबो जों खाबु मोनदों आरो दा बेनि थाखायनो जों बिराद गोजोननाय मोनदों आरो जों नाजागोन कि जोङो बड'लेण्ड एफसिखौ जों मोजां प्लेटफर्मखौ जोङो मोजाङै इउज खालामनो जाहाथे मोजां जों पारफरमेन्सखौ जों देखायनो हायो बा मोजां लेभेलाव जों सहैयो बेखौ जों नाजागोन आरो जोङो पाब्लिकनिफ्रायबो आसा खालामो जोंखौ फैनानै सापर्ट खालामफैयो हेफाजाब खालामफैयो नैबे कल्याण चुबेया नोंथांमोनखौ बिटिआरनि आउटआव गेलेनो बै समाव लानानै थांदोंमोन जों बेखौ नुनो मोन्दों दा बै समाव बै जायगायाव गेलेहैनानै माबायदि नोंथांमोना माबायदि बिथांमोनजों जुजिनायाव जादों बै समाव जोंखौ मोनसे एक्जिबिसन मेट्च हिसाबै जोंखौ लिंलांदोंमोन आरो बियो बिराद मोजां जोंनि प्लेयारफोरनि थाखाय एक्सपिरियेन्स जादोंमोन आरो बियो जोङो बै लेभेलनि मेट्चखौ जों गेलेहैनो मोन्दों मोजां स्टेडियामाव बा मोजां एटमस्फियाराव जेराव फुटबलनि बिराद आखा फाखा आरो बिराद डेभेलप जागासिनो जेखौ जों अडिशायाव बिराद जों नुनो मोनो स्पर्ट्स एक्टिभिटिसआ दा जागासिनो दङ
दा जों बे एटमसफियाराव गेलेहैनानै बिराद एक्सपिरियेन्स एस ए कच आंबो एक्सपिरियेन्स मोनबोदों प्लेयारफ्राबो निस्सय मोनबोदों। खम समनि गेजेरावनो जे बिटिआर हालामाव नैबे गेलेनाय बिथिंखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन नैबे ISPL निफ्राय लानानै सन्त्रस ट्रफि आरो नोंथांमोनखौबो गुबुन जायगायाव गेलेनो थाखाय लानानै थांबाय। बे समाव बे बिटिआर सोरखारनि जे नैबे इनिसियेटिभ लानाय नैबे गेलेनाय बिथिङाव जे नोजोर होनाय बे नोजोर बोनायखौ नोंथाङा माबोरै मोनो एज ए कच हिसाबै? बिराद मोजां आं बुंनो सानो, मानो होनबा जों लास्ट इयारखौनो नाय जों बिराद स्पर्ट्स एक्टिभिटिस नुगासिनो दं जेरावखि जोंनि बिटिआर एरियायाव। दा बियो जोंनि एटमसफियार बा स्पर्ट्सल' नङा, स्पर्ट्सआ माने बुंनो थाङोबा स्पर्ट्सआनो बे गाज्रि बुस्थुफोरनिफ्राय जोंखौ गोजानाव लाबोयो। गाज्रि हेबिट्स जाय सिगारेट सोबनाय, ड्राग्स बा बाइक सालायदिंनाय, दा बे गाज्रि बुस्थुनिफ्राय माने जोंखौ जानगाराव बा गोजानाव जोंखौ बा जोंनि इयुनफोरनि बे जाय गथ'फोरखौ माने डाइभार्ट खालामगासिनो, मोजाङाव लाबोनो सेस्था खालामगासिनो। आरो बे एनभाइरनमेन्टखौ जुदि जों दोनबाय थानो हायोबा बिराद मोजां खोथा। आरो बिदिनो जों सोलिलांबाय थायोबा जों बहुद स्पर्ट्स मोजां गेलेगिरि गासिबो इभेन्ट्सआव जों नुनो मोनगोन। ओरैनो माब्ला नोंथांमोना 5 आगस्टनिफ्राय जागायगोन, दा माब्ला गेलेनायखौ नोंथांमोना नुगोन आरो गिबियाव सोरजों जुजिलायनाय जागोन? जोंनि फार्स्ट मेट्चआ जाहैबाय 5 आगस्टआव आरो सेकेन्ड मेट्चआ 17आव, थार्ड मेट्चआ 19आव। फार्स्ट मेट्चआ जाहैदों जोंना माबाजों राजस्थान एफसिजों, सेकेन्ड मेट्चआ जोंना जागोन उडिशा एफसि, आरो थार्ड मेट्चआनो जाहैगोन जोंना आर्मि टिमजों। बेसेबां आसाबादि? आङो जिहेथु जोंनि प्रिपेरेसना सोलिगासिनो, जों रावखौबो नुवाखै। आं जोंखौनो कनफिडेन्ट कि जोङो मोजां पारफरमेन्स होगोन आरो जोङो निस्सय बे जोंनि ग्रुपनिफ्राय जों क्वालिफाइ जागोन। रायजो राजाखौ मा खावलायगोन? बे समाव गोबां फुटबल फेन्स दङ नोंथांमोननि टिमखौ नायनो थाखाय, बा नोंथांमोननि जे गेलेनायखौ रायजो राजाफ्रा हांखुर जानानै दङ। बे समाव बे रायजो राजा नायगिरि बिथांमोनखौ मा खावलायनो नागिरो? खेलायाव जों बिराद सापर्ट खालामगोनखौ आसा जोङो, नाथाय एखमबा खेलाया मोजां जायो गाज्रि जायो, खिन्थु एखमबा समाव जोंनो नोंसिनिफ्राय बे सापर्टखौ जोंनो नांबाय थागोन। जे सापर्टखौ जों दा नुगासिनो, बे सापर्टखौ जों जाहाथे मोनबाय थायो आरो जों बे खेलायाव जों जाहाथे बे सापर्टखौ मोननानै जों मोजां पारफरमेन्सखौ जों होनो हायो। नंगौ, बिथाङानो जादोंमोन नैबे समाव बड'लेण्ड एफसि, बे एफसिनि बिथाङानो मेन कच महरै बिथाङा खामानि मावदों। थामहिनबा बिथांनि दैदेननायावनो बे नैबे समाव प्रेक्टिस बे हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। बेवहाय जोबोद हेभि प्रेक्टिस बिथांमोना नैबे समाव बिथांमोना खालामबाय थानायखौ नुनो मोनदों। बेवहाय गोबां गुबुन जायगानिफ्रायबो बिथांमोना गेलेगिरि बिथांमोनखौ बे समाव बिथांमोना हांख्रायदों आरो लोगोसेनो बांसिन बेवहाय जोंनि बिटिआर हालामनिनो थामहिनबा बर'फोरनि जे गेलेगिरिफोरा बे जायगायाव नैबे समाव बिथांमोना बे टिमाव थामहिनबा बड'लेण्ड एफसि, बे एफसियाव बिथांमोना गेलेनाय बा थामहिनबा बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। आरो फैगौ 5 आगस्टआव बिथांमोना राजस्थान टिम, बे टिमजों बिथांमोना गिबि खेबनि थाखाय बादायलायनाय बे हाबाफारिया जागोन। आरो बेनि सिगांनो गाबोन जे नैबे समाव अल इन्डियाजों मोनसे फ्रेन्डलि मेट्च, बे फ्रेन्डलि मेट्चआ बे समाव गाबोननि समाव जागोन। आं नैबे समाव बिथां सासे कच दङ, बिथांनिफ्राय एसे आङो मोनथिनो थाखाय आखायाव लागोन। नैबे समाव नोंथां प्रेक्टिसा बे समाव सोलिबाय थादों। दा माबायदि प्रेक्टिस थामहिनबा बे समाव प्रिपेयार जाखो, बेसेबांलागै आवगायखो? प्रेक्टिसथ' दा जोंना मोजाङैनो सोलिगासिनो दङ आरो प्लेयारफ्राबो दा गासिबो फैजोब्बाय। दा जों कन्डिसनिं खालामदों। दा बिनि समाव जों दा गेम प्लेनिंनि थाखाय एसे दा खालामगोन। गाबोन फ्रेन्डलि मेट्च दंथ', टिम सेटआपनि थाखाय जों दा प्रेक्टिस खालामगासिनो दङ, पासिं अर एकुरेसि गासिबो। दा बेनि थाखायनो जों प्रिपेरेसन जानानै दं आरो नेक्स्ट दुरान्ड कापखौ जों मोजां गेलेनो थाखाय। बेसेबां आसाबादि? आसाथ' दा गासिबो मोजां। जों आसा खालामो जों डेफिनेटलि क्वालिफाइड जागोन। माने दा प्लेयारफोरनि सायावसो जोंथ' बुंबाय, दा गेमफ्रा जुदि मोजाङै गेलेजोबोब्ला जों क्वालिफाइड निसय जागोन। जिहेतु एसियानि मादावनो गोजामसिन मोनसे गेलेनाय बे दुरान्ड काप, बे दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसिया गिबि खेबनि थाखाय बेवहाय बाहागो लागोन। थामहिनबा नोंथांमोना लानो थांगासिनो, नोंथांमोननि दैदेननायाव लानो थांगासिनो। दा बे समाव बै गेलेनायखौ बेसेबां एक्साइटेड नोंथांमोना? आदसा, दुरान्ड कापखौ होनबाथ' बयबो मिथियो, मानो होनबा बे एसियानि अल्डेस्ट टुर्नामेन्ट। आरो बे बड'लेण्ड टिमा बे दुरान्ड कापआव माने गेलेनो थाखाय खाबु मोनदों। बे मोनसे गिदिर गोजोनथाव रादाब। आरो बाव गेलेनाय माने फकास गासिबो मिथिजोबो, जे क्लाबा बाव पार्टिसिपेसन खालामो बे क्लाबखौ माने फुरा इन्डियाआव मिथियो। आरो बे मोनसे सिम्बल थायो आरोखि, हिस्टरि बायदि जानानै थायो।
गिबि खेबाव नोंथांमोना राजस्थानजों बे समाव जुजिलायनाय जागोन 5 आगस्टआव दा बिथांमोनजों नोंथांमोना जुजिनो थाखाय बेसेबां प्रिपेयार आदसा राजस्थानजों गेलेनो थाखायथ' जों माने जानजि खाफ्रानांगोन बिसोरनाबो टिमा गाज्रि नङा मोजां आइ लिग टिमथ' दा बिनि अनुजायै जों दा प्रेक्टिस खालामगासिनो दङ कि राजस्थानजों माबायदि गेलेब्ला जों माने देरहासारनो हागोन एबा थाखो लानो हागोन बेनि थाखाय जों दा प्लेनिं खालामगासिनो दङ रायजो राजाखौ मा खावलायगोन बिथांमोना नोंथांमोननि जे गेलेनाय थामहिनबा बड'लेण्ड एफसिखौ बे समाव गोबां बारा नायनो थामहिनबा नोंथांमोनखौ नेगासिनो हांखुरै नेगासिनो माब्ला 5 आगस्टआ फैगोन बेखौ बिथांमोना नेगासिनो बे समाव मा बुंगोन बे समाव रायजो राजा आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायो फैनानै सापर्ट होफै मानो होनब्ला जोंनि बे बड'लेण्ड एफसिया बे बहुद रंजाथाव खबर बे दुरान्ड कापआव बाहागो लानाया आरो रायजो राजानि सापर्टजोंनो बे गासिबो बानायजोबनानै जोंनि टिमाबो आरो रायजो राजानि हेफाजाबजोंनो जोंबो दा आवगायगासिनो दङ गासै प्रेक्टिस खेला होगोन आरो बिसोरनि रायजो राजानि माने मदद आरो हेफाजाब नङाब्ला खेला गेलेनायाबो एफा सहस नङा मानो होनबा सापर्ट नांगौ दा बेखौनो खावलायो आं रायजो राजा साफ्रोमखौबो जाहाथे फैनानै जोंनि गथ'फोरखौ थुलुंगा होफैयो गेलेनायावहाय आरो मदद होफैयो बिटिआर सोरखारनि जे बानजायनाय बे बानजायनायाव गेलेनाय बिथिंखौ बिथांमोना जोबोद नोजोर होनायखौ जों बे समाव नुनो मोनदों नोंथांमोननि बड'लेण्ड एफसिखौबो नैबे समाव दानानै नैबे समाव गेलेनो थाखाय बा दुरान्ड कापआव लांनो थाखाय बिथांमोना थियारि जादों आरो बिनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोबा आइएसएलनिफ्राय लानानै सन्तोष ट्रफिनिफ्राय लानानै नोंथांमोनखौ उरिष्याबो बे समाव लिंहरबाय दा गेलेनाय बिथिंखौ बिटिआरनिफ्राय माबायदि नोजोरजों बे समाव खामानि मावबाय थादों बिथांमोना सिगां आं जोंनि बिटिआरनि चिफ सारखौबो आं साबायखर बावो आरो हामबाय होनो मानो होनब्ला बिथांनि नाजानायाव दिनै जोंनि बिटिसि हालामनि गासै स्पर्टसफ्रा माने एसे दावगागासिनो दङ आरो फुटबलाव स्पेसियेलि जोंनि बिटिआरनि चिफ सारा इन्टारेस्ट होदों बेनि थाखाय आं हामबाय होनदों सारखौ जाहाथे इयुननियावबो जाहाथे बिदिनो खेलानि फाखै हेफाजाब होलाङो फुटबल नङा सब इभेन्टआनो दङ गासै इभेन्टखौबो जों जुदि लोगोसे लांफानो हायोबा मोजाङैनो बे जोंनि बिटिसिनि थाखाय बहुत गौरब आरो रंजाथाव खबर नंगौ बिथाङाबो जादोंमोन नैबे बड'लेण्ड एफसि बे एफसिखौ बिथाङाबो लिड खालामना थांबाय कच खालामनानै बे समाव प्रेक्टिस बे होनाय हाबाफारिखौ सोलिबाय थादों आरो नोंथांमोना नैबे समाव बड'लेण्ड एफसि बे एफसिनि जे प्रेक्टिस खालामनाय बे प्रेक्टिस खालामनाय जे जायगा बे जायगायाव नोंथांमोननि सिगाङाव बे समाव बड'लेण्ड मुभमेन्टआ थोंजों नोंथांमोननि सिगाङाव बे समाव दिन्थिबाय थादों आरो लोगोसेनो बेखौबो रायखांनांगोन जे बे गेलेनायनि गेजेरजोंनो जे बिटिआर हालामाव मोनसे इनभारनमेन्ट बा सोरजिनो थाखाय बे समाव बिटिआर सोरखारा नाजाबाय थादों आरो नोंथांमोनखौ बे समाव बेखौनो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे क'क्राझारनि बिन्दोआव थानाय सिम्बोरगाव हाई सेकेन्डारि फिल्डनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेराव थोंजों नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय गोजोन्थों
Mm-hmm.